दायो आङो सापागुरि फ्लाइअभार ब्रिजआव दङ। ओमफ्राय मोनसे खोथाया बे फ्लाइअभारा दाख्लैसो अपेनिं जादों। दानो नायजानोबो लेथ्राया ओरैबायदि लेथ्रा मोनामजोबखायो, थानो हालाया। दसे गसंबाय आङो, अयथासार मोनामो। नैबे गारिखौ आं सार्भिसिं खालामनो लाबोदोंमोन आरो स्कुटि डिअ' खौ सार्भिसिं होफैदोंमोन आं। दसेबाव लोगोखौ नेदों आङो जिरायनानैहाय। ओरैबायदि थानो हायि बायदि मोनामजोबखायो, लेथ्रा। गोदानसो, ओमफ्राय बे फुराना जाबोलाथ' दा बुंसै ओरैबायदि। फोसाबग्रा दंना गैयाथाय मिथिला। बे फ्लाइअभारा चिरां डिस्ट्रिक्टआव गोलैयो आरो। ओरैथिं नायहर आं, नै खम्बल थम्बल गिजि, अयथासार लेथ्रा। होत्स, बैयो हिमालय हटेल जाहैबाय। ओमफ्राय ओरै थांबाय सिद्दा आमथेखा, खयला मैला, नैबे लामाजों ओरै सिद्दा। लेथ्रा मालाय एफा लेथ्रा जायोलै, आयौ। ओरै ओंखारलांबाय बङाइ, ओरै थांबाय काजलगाव। गारिफ्रानो मा गोलाव, नै कार सोना लाबोयोना बे सिङावहाय, कार ओरैबायदि गोलावखा। माला फैनांगौ जाखोथाय, नेनो बालायबाय आं।